जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जाय बिथांमोना दिनै जोंनि बर' बिमाफोरखौ थगायदों, जाय बिथांमोना दिनै बे हालामनि रायजो राजाफोरखौ थगायदों, जाति जनगोष्ठीनि अननाय आरो अनसायनायखौ बावगारदों एबा संहार खालामदों, बे बिथांमोनखौ आं थांखिनानै बुङो, नोंथांमोना पलिटिकेल स्वार्थ दङब्ला जौगाथायनि, नोंथांमोना पलिटिकेल स्वार्थ दङब्ला मुलुगाव बिटिआर हालामखौ सिनायथि होनायनि आं बिखाफोर दोननानै बुङो, नोंथांमोना आंनि मोगा-मोगि जाफै, जोङो गंनै टेबोलाव गसंनानै एबा जिरायनानै सावरायगोन, गेजेरावहाय रायजो राजाफ्रा थानानै खोनासंगोन। जोङो मिथिगौ बिथांमोना जे सेल्फिश, आं बे सेल्फिश सोदोबखौ आंनिफ्राय बाहायाखै। जाय बिथाङा जोंनि हान्जानि दैदेनगिरिमोन, बिथां आफादगिरियानो आगुनि बिसावरायग्रा बिथाङानो बुंदोंमोन, I am the selfish person. I can think for my own interest only. बिथाङा बेफोरबायदि बुंदोंमोन, आं सासे सेल्फिश सुबुं, आं गावनि थाखायल' साननो हायो, गुबुननि थाखाय साना। बेखौ आंनि सिगाङावल' बुङाखैमोन बिथाङा काउन्सिल मिटिंनि गेजेरावनो बुंदोंमोन। मानो? मानोना थांनाय 7 बोसोरनि सोमावसारनायाव आं बिथांनि गासैबो आखल आखुखौ मिन्थिगौमोन। गावनि स्वार्थनि थाखाय, गावनि फेमिलिनि इन्टारेस्टनि थाखाय बिथाङा हाग्रायाव थानानैबो मा मावदोंमोन आंल' सिनायथि होनांगौनि गोनांथि गैया। म्यानमारनिफ्राय फैनाय साफ्रोमबो गथ'फ्रानो सिनायथि होनो हागोन। नोंथांमोननि बे हालामावनो म्यानमारनिफ्राय फैनाय गोबां गथ'फोर दङ, बिथांमोननाव सों, गावनि स्वार्थनि थाखाय जोङो जोंनि बिनानावफोरनो, जोंनि फिसाफोरनो आन्डारवेर होनो हायाखै, इनार गानग्रा माखासे जोङो ड्रेस होनो हायाखै। बे समाव बिथांमोननि न' सिङावहाय श'रुमफोर बायदि ड्रेस दङमोन। आरो आं गोबां बुंनो नागिराखै। हाग्रायाव थानानैबो खानाय बोजानो नागिरनाय हान्जाया माबायदि मानसि जागोन? हाग्रायाव थानानै फैनाय जोंनि मानसिफोरा दिनै चकलेट गरसे बायनानै बिसि फिसानो लांनो हायाखै। बिथाङा दिनै 3 थाला 4 थाला न'आवहाय उन्दुनानै दंगासिनो दङ आरो जोंनि गेजेराव पलिटिक्स गेलेनानै सोरखौबा सोंखारि फैबाय दङ। बाथ्राखौ गोबां बुंनो हायो, दान्थे बिथान्थेनि गेजेरजों आं रावखौबो पार्सनेल एटेक खालामनो नागिराखैमोन, किन्तु बाध्य जादों बिथांखौ पार्सनेल एटेक खालामनो थाखाय। राजखान्थियाव न'खरखौ लाबोनाया गोरोन्थि, राजखान्थियाव गावनि लोगोफोरखौ लाबोनाया गोरोन्थि, नाथाय सोरखौबा गावनि इन्टारेस्टखौ सुफुंनो थाखाय बाध्य खालामोब्ला बै सुबुङाबो बाध्य जानो गोनां जायो। जेखियानो जायाथों, बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदोंमोन, आं बिटिआर एकर्डनि गुबै दफाफोरखौ नुवाखैमोन होननानै। आं इसोरनि साखि लानानै नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै बुङो, बिथाङा पाप मावबाय। बिथाङा सासे आफादगिरि जानानै आं बायदि सासे नेहाथारि, बै समनि नेहाथारि थासेयावबो बै समनि माखासे जोंनि काउन्सिल दैदेनगिरिफोरनि मोखाङाव सिगनेचार होनाय सुबुङा नायनो मोनाखै होननाया सोमोनांथाव बाथ्रा। आरो बै एकर्डनि सिङाव मा दङ आं बुजियाखै होननाय बाथ्राया, नुवाखैमोन होननाया सोमोनांथाव बाथ्रा। आं बर' मिडियामाव फरायनाय सासे सुबुं, नाथाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जा एकर्डनि मडेलिटि बेखौ आं मोजाङै बुजिनो हादोंमोन। बिथाङा इंलिश मिडियामाव फरायनानै BA पास जानाया अखाफोराव फरायनाय बायदि, बुरलुंबुथुर दै सङाव थब्लनानै फरायनाय बायदि राव बुंनायखौ आं सोमोनांदों। गोबां बाथ्रा दङ, जों सोंखारिनो गोसो जायाखैमोन। आं नंखायनो बुङो, दाबो चेलेन्ज खालामो, नोंथांमोना साहस दंब्ला जोंनि मोगा-मोगि जाफै, रायजोफोरखौ जों गेजेराव फज'गोन आरो नोंथाङा फारसे साइडजों गसं, आं फारसे साइडजों गसंगोन, ओरैबायदि डिबेट खालामगोन सोर सैथो बेखौ जोङो रोखा फोरमायथिना होगोन रायजो राजानो। आं नाथाय मोनसे बाथ्राखौ बुङो, UPPLनि सासे सोद्रोमा महरै नोंथांमोना जोंनि खौसेथि गैयैनि पापखौ दाला। जोङो दैदेनगिरिफोरा
जानो हागौ गाव गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय दिनै खौसेथिखौ सिफायनो नागिरदों। नाथाय बे खौसेथि गैयैखौ सिफायनाय जाय सिफायदों आं बेखौ रोखायै बुंनो नागिरो सासे सोद्रोमा महरै बे हालामनि मुंख्लंनि सावा बिथांमोननियाव एबा जोंनियाव नांखागोन। आं जुदि अयनायब्ला आंनाव नांथों, बिथाङा अयनायब्ला बिथांनाव नांथों। आं बेखौबो बुंबावो जेब्ला बे जोंनि दिगिलि केम्पआवहाय जोंनियाव काउन्सिल मिटिं आं लिंबाय थादोंमोन बिथाङा एरखे थादोंमोन, बुंदोंमोन मा जाखो? बिथाङानो डाइरेक्टलि जोंहाथ' उफाय गैला, बिपिएफआ जोंखौ जाहोगासिनो दङ, बिपिएफआवनो डाइरेक्ट हाबनोसै। जोङो बिपिएफआव हाबनो एबा इउपिपिएलआव हाबनो जोङो एकर्ड खालामाखैथ'। इउपिपिएलआ सोर, बिपिएफआ सोर जोंनि थाखायलाय? जोङो एकर्ड खालामदों जोंनि बे हालामनि रायजो राजानि दुखु दाहाखौ फोजोबस्रांनो थाखायसो, जोंनि इयुनखौ जौगाखांहोनो थाखायसो। जों माबा डाइरेक्टलि बिपिएफआव हाबनो होननानै एकर्ड खालामनो हाग्रानिफ्राय फैदोंमोन नामा? जों माबा डाइरेक्ट इउपिपिएलआव हाबनो होननानै एकर्ड खालामनानै जों बिथांमोनजों गोरोबनानै थाखानि थफ्ला लानानै हाबनो होनना फैदोंमोन नामा? थांखियाथ' जोंना बिदि नङामोन। मानो डाइरेक्टलि बिपिएफआव हाबनाय इउपिपिएलआव हाबनायनि बाथ्रा जाखो बेलाय? गावनायनि उनाव बाध्य जादों आंबो। मानोना आं मानो दिनै इउपिपिएलआव हाबदों आं नोंथांमोननो रोखा बुंनो नागिरदों। समा गैयामोन, अब्लाबो आं बुंथिना होनांसिगोन। मानोना रायजो राजाया बुजिनायनि सम फैबाय। जेब्ला जोङो एकर्ड जानानै साननैनिल' जोनोम गोरलै गथ'मोन, बे समावहाय जोंनि माखासे हान्जाया जोंखौ होनदोंमोनथ' फरायसा आफादा हौरैजाय बागडग्राजों जोङो बेंगल साइडजों गिदिंनानै ओरै फैनोसै। नाथाय जों होनदोंमोन थाङाखै। आं पार्सनेलि डिसिसन लादोंमोन बेयाव थाङोब्ला जों गोरोन्थि जागोन, मानोना जोंनि बर' हान्जाफोरा खौसेथि गैया। मालाबानो जोंना सावरायग्राया हाग्रामाजों एग्रिमेन्ट जाखोमानानै दङ। सोमोनांथाव बाथ्रा। एबसुआ लिंदोंमोन सैथो खोन्था, खिन्थु थाङा होननानै बुंदों जोङो डाइरेक्ट। जोङो थाङोब्ला गोरोन्थि जागोन, सोरबा पार्टिजों पक्षपाति खालामोब्ला जोङो गोरोन्थि जागोन होननानै। हाग्रामाजों बे सावरायग्राया एग्रिमेन्ट जाखोमाना दंमोन। नेक्स्टआव बुंबाय, ओइ सावरायग्रा नोंसोरो रेडि जाबायना? जेब्ला बेखौ सोंहरो, बिसोरो लायनो मा फ्लाइट होनो, चार्टार फ्लाइट लाना दोनदों जोंखौ लाबोनो थाखाय गुवाहाटीसिम। ओमफ्राय बेवहाय लायनो प्राय 2 लाखसो मानसि गुवाहाटीयावहाय गेदारिं खालामनानै जोंखौ वेलकाम खालामनानै लाबोगोन। आंथ' आसरित जाबाय। जेराव जोङो एबसुजोंबो थाङा, बिपिएफजोंबो थाङा, जोंनि गेजेराव थानानै फैनो होननानै थांखि लादों। मानो जोंखौलाय आरो बिपिएफजों थौदो थांसै जोङो बिपिएफजों होननानै लिंखो? आसरित जादों। जोङो बिदाय, बाथा आरो आं, जों साथामजों दं। जों मानो थांनो? आंथ' नों थाङोबा नोंथाङा थां, जों थाङा। बिथाङा लाजिनानै फैयाखिसै। उनावहाय हरनि फ्लाइटआवहाय जोङो नाब्ला सारनि ग्रुप आरो जोंनि ग्रुप जयै फैदों। आरो खौसेथिनि जा राहा लामा, बे राहा लामाखौ नाब्ला सारानो लाग्रोदोंमोन। जों बेखौ बाख्नायनांगोन। दानिया गावसोरजों फैफायनि मा जाखो? 29 तारिख हरावहाय 28 तारिख हरावहाय चन्दना जौ बथल जा बुरजा लानानै फैबाय। लाना फैनानै हयथ' जानो हागौ बेखौबो सावरायग्राया लिंहरदों, जोंथ' मिथिया। हरनि 1:30 बाजियाव गेस्ट हाउसआव जों जेब्ला उन्दुनानै दङमोन, उन्दुहांदोंमोन आरो ओंखाम जाना सफैगोदानथार। जोंबो दुगै लोबै ओंखामल' जानानै उन्दुनो बिसिनायाव थांनो नागिरदों। बे समाव सफैबाय बियो। सफैनानै दसे उनाव बुंबाय, ओइ मोसौ बिदाय जौलु, आं नोंनो दानो जेनेरेल एमनेस्टि होनो हायो, आं मिनिस्टार। बे राव नामा? सासे इन्डिपेन्डेन्ट अर्गानाइजेसननि दैदेनगिरिखौ जौ लोंहोनानै मानसिखौ जेनेरेल एमनेस्टि होनो हानायनि मोन्थाय मोनलायनाय? सोर बिलाय चन्दनालाय? चन्दना जुदि एसेबां जेनेरेल एमनेस्टि होनो हालायनाय मानसिब्ला बै समाव 20 फेब्रुवारि खालि जोंनि नाब्ला सारा जेब्ला केसनि सोमोन्दै रायलायहैनो थांदोंमोन, मानोथो बासायनो हादिया जेलाव थांफैनायखौलाय? बेथ' हानांगौमोन। रायजो राजाफ्रा बुजिना लानायनि सम फैदों। दानिया बाथ्राया जाबाय पलिटिक्स। पलिटिक्सआव जोङो आखाइ होनांसिगोन। नंखायनो जोङो जेब्ला मोनब्रै हान्जाजों क'अर्डिनेसन कमिटि दायो,
जों होनदों जों जुदि इयुनाइट जाबायब्ला गुबुन गुबुन हान्जाफ्राबो इयुनाइट जानांसिगोन।